मा जाबाय थाखो बर' सिख्लाफोर बर' हाबा जानाय आइजो मादै बाजै आदै मादैमोन माथो हमजानायल' हमजानाय नोंथांमोना नुखाबाय थादो ससियेल मिडियायाव दायो माबायदि हमजानाय बुजानाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम नोंथांमोना नुखादों फेसबुकनि गेजेरजों दा ट्रेन्डिं सलायगासिनो फैसालि ब्रह्म खालि फैसालि ब्रह्म दा भिडिअआ ओरैबायदि जाहैबाय लोगोफोर फैसालिया बुंदोंमोन नालाय गावनि हासबेन्डजों डाइभर्स खालामगोन दा बिनिनो फुल डिटेल्स भिडिअ कल रेकर्ड लानानै फैदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन मा जानायमोन फैसालिया थगायदों होनना राइट खोथा बुंदों माने US आव थाहैनाय माबानाय फैसानि थाखायसो मोजां मोनदों नामा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा भिडिअआ बेखिनियावनो सुरु खालामनोसै आङो नोंथांमोना फार्स्टआवनो मोनसे कल रेकर्डखौ नायग्रोना लाबानो जाबाय बारदो दे लोगोफोर मानो होनबा बेकग्राउन्डआव एसे गाज्रि खोनानो हागौ बारबाय थादो So hello everyone आं दा मोनसे भिडिअ लाफिननाय जाबाय दा भिडिअआ जाहैबाय आं दा दसे उनाव नोंसोरनो मोनसे अडिअ रेकर्ड खोनासंहोगोन ओमफ्राय आं दासो सासे जोंनि गवानि मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय फुल डिटेल्सआ दा फैबाय मानसिया सोरमार मा खालामो मा मायो एन्ड बिनि सिगां मोनसे खोथा बुंबावगोन फैसालिया खिन्थु समाजजों गेलेदों ओमफ्राय बियो टटेलि ससियेल मिडियानि थ्रुयै बियो माने पाब्लिकखौ थगायदों ओमफ्राय जायखिया नोंसोर अडिअ रेकर्डखौ खोनासंनानै लायोबा मिथिगोन हेलौ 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 दासो खोनाबाय औ खोनाबायना दासो खोनादों आंबो नै मोजां ब्रादार ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दंहै होननानै ओमफ्राय मानसिया मा गवायाव दंमोन आरोना गवायाव दंलै गवायाव दं गवायाव दं आच्छा मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवायाबो मालाय हाबा जाखानायलै हौवाया बे आं दे जेब्ला आइडि हरदोंना औ नोंनो बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो आच्छा आच्छा जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013 आच्छा बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो आच्छा आच्छा बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव औ औ औ बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन नंगौ नंगौ होमबासो रुम भारा थानो मोनो ना ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट कर्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना आच्छा ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै थारमाने होमबाथ' बे दुनियाखौ जामासो बानायगासिनो बिसोरो US थांदों होननानै थगायदो US गैया इयो गवायावसो सिकिउरिटि मावखाग्रा इयो दा माबायाव मावो रेस्टुरेन्टआव खामानि मावो बियो मानसिया आच्छा आच्छा ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो आगोल लोगो मोननाय माने आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननायाव हरदों आङो थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय बिबो आंजोंनो दंफायोमोन बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुक थुमुक जागासिनो दं होनना बुंबाय पाहारलिम दङ बिसोरो पाहारलिमखै दङ आच्छा पामुलि होननायखै दंसो थारमाने बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैदो कुलुवा गोलैयो कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ इसोर जेखै दङ कुलुवा 20 गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया आच्छा आच्छा एखेन्सिखै दंजोबो आरो बिसोरो दा गैया थगायदोसो बिसोरो एखौ US गैया थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होमबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फास्थायदोसोंलै बेनो जागोन आंनिबा फास्थायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे बिदिसो एख' गैया बे सेंग्राया इयो खामानि मावग्रासो इयो थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना सासे मोजां न'खरनि मानसि बियो एफा मोजां आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों बेखौबो मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि बिफाया एख' नङा इयो सुइजारलेण्ड गैया इयो नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं जेराव आइडि हरदों ना बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो इनि नामा प्रबित बसुमतारि ना पबित्र बसुमतारि औ बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो एख' गैया इयो गवायावसो थायो आसरित मानसिलै
एख' गैया इ टटेलि जेराव फैनायनि ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै दा बे आरो जायखिया आं खिथानाय जाबाय र' दा पामुलि मिरियाखै दं बिसोरो मामुलि ना पामुलि मिरिया कुलुवा बिसथाना इसिना पुलिस गोलै कुलुवा सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो आंबो दुखु नांदो इदि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो बेनो जादों खोथाया जायबाबो एसेबाबो दुखु नाङो निजिनि जाथियानो बेसे रायजो मिजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो मैया थारमाने गाव आंजों रायलायदोंमोन नालाय फैसालिया ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि माबादों होननानै ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइज खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया भिडिअ होदों आङो भिडिअ होदोंमोन आङो थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा इउ एस ए नि मानसि मारबा ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो गैया रे बिसोरो एख' सुइजारलेण्ड गैया बिसोर बेंगालरबो थाङाखै डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो नेटआव नायदोंमोन ना नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन इनिया रेंक नांदोंमोन ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदो बिसोरो गवायाव गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइलखौ इनियावबो फन खालामदोंमोन आङो बेनिफ्राय इयाव खालामनायाव गैया सुइस अफ आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो मानसिया हाबा जाखानायसो आरो ना आरो हाबा जाखानायसोलै फास्थायदोसो इखो इनि गोसोखौ फुस्लायनानै फास्थायनानैसो लानाय रखम जादों माबा मोनसे खालामनासो लाबोनायलै इखो जि फस्थायदोसो नङाबा इदिबो गोसो गलिनाय नङाना इबो दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फटक बियो न'आव थांदोबो फटक लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन एटासआव खारबोदो बिसोरो आं होनदोंमोन एटासआव हरनायावनो लोगोनो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ सिबाखौ फन खालामदोंमोन आं बेखौलाय लोगोनो हमनो हायोमोन बेयाव माने इमान गोदाव सोराव दोननांगौ बिसोरखौलाय होननानै जेबो नङा डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ आरो दुनियाखौलाय सानबेसे जाम्बा बानायनो बिसोरलाय जेबो नङा दे बिसोर सानैखौ गवायावनो दङ गवानिफ्राय बर'आव खाराखै जागोन दे जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे जागोन दे आंथ' मिथिखादानो हमबाथो मोनखागोनानो जों होननानै जोंथ' खारबोखायाना जोंथ' आरो थाखानाय आवटआवनो होननानै नंगौ जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादो जोङो ओरैनो गवायावनो दं नोंसोरो गवायावनो दं आङो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा बेखिनिसै आरोना फैसालिनि कल रेकर्डआव बेफोरनो बुजायदों माने सानफ्रोमबो भिडिअखौ शेयार खालामगासिनो आरो गोबां मानसियानो बुंदों बे फैसालिया थगायदों जों मानसिफोरखौ प्रुभ खालामदों बियो सोरखौबा स्किम खालामनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंनो आरोना दा फैसालिया इउसावबो गैया जेबो गैया बियो थाखा फैसानि थाखाय सासे सेंग्राखौ मोजां मोननानै खारदों होनदो दा बेबो सेंग्रा नङा दै बेबो गथ' गोनांखानो बै खारसनलायनायावबो ओमफ्राय फैसालिनियाथ' सानै गथ' दंखायोनो माने खासे एसे उन्दै खासेया गिदिर दा सिख्लायानो जाबाय माबाफोराबो फिसाजोफोराबो गावा एसे बुरिबाय दा बेयावनो लाजिनाय गैया फैसालिया माने बेफोरबायदि खालामनो नाङामोन आरोना दा हौवाजोंबो डाइभर्स जानाय खोथा नोंथांमोनानो खोनाखादों जानांगौ बेनोसै आरोना दा आंबो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर गुबुननि खोथाखौ आङो बांद्राय बुंनो गोसो गैया दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा फैसालिनोसै आरोना गावनो कल रेकर्डजों मिडियायाव गावनो हेंगारखाना होदों ना दा बेखिनिसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय